लोगोफोर नैबेनिफ्राय थांथ'नो हाला ओरैहाय मावगासिनो दंबावो खुन्थिया बेबायदिनो मोनब्रैसिम दंबावो खोमा ओरैबो मावजोबदों नै ओरै खाथियाव थांनो हाला बेनिफ्राय गिथावथाव जाबाय नै बैथासा गोजौ दा ब्रिज गोजौनिफ्राय माबायदि नुदों नै बैथासा सान्दुं गोसाना मोजां नुनाय नंला नामा नै बे गब्लंब्लानो जों गामिया एसे सुबिदा जानोसै जब्रा जन्था लांलाय लाबोलाय बेमारिफोरखौ गारि मथर दैज्लाङाव बिराद उसुबिदा जायोमोन आवगायाव दा बिराद सुबिदा जासिगोन आरो नै बेखौ बानायनानै हासिङानै बमा होनो केम्पफोरखौ गावख्रुबबायनो नामा थार्मकलबो नांलायलायगौ नै थार्मकल होलायलायो नै थार्मकल नै मा खारननि होयो बे थार्मकलखौ बेयाव जरायनायाव गेप्स गुदुं दोनो नालाय एसे बेनि थाखाय थार्मकल होयो ओमफ्राय बेयो जाहैबाय मोनसे मैला गलांग्रा गुदुं नालाय थालिर होयो आरो नै थालिर बे थालिरा सेवब्ला गुदुं जानोसै उनाव जोबोद मोजां आरो अब्ला सान्दुंबो गोसा थाबाय थाला थांनोसै फैदो ब्रिज गोदानाव एसे बुकडाउन होनोलै बुकडाउन होनो ब्रिज गोदानाव बिदि हागोन ना हाला दासो बङाइगाव ओंखाम जाना फैदों बिदि हाथ'ला ओरै लानोसै फुसाब बारे ब्रिज गोदाननिलै जोबोद इन्टारेस्टिं फैनानै मोनोब्ला थाबाय थानो लुबैदोंमोन नाथाय टाइमा थिनाखिसै थांनोसै